Ini soba, sini oh cobangka, sini takut bisa tarjak menina tu sini bisa nayo, deh sini nagorik surakha monco teh misi konvention bro, temani banggai bono attack hai kaya babu tarka, abno tu sini soba. Obni bagai जों जे सभा माय जास्टिक माय साक जों सभा चलेवै तनाय बनि बिचार माय साक जों सभा जों चलेवै तनाय किप्रा हाउस जों ओ विदेशियाव न एबा एते नागत मन्च ते मिजु कन्वेन्सन ब्राउन जों बे गुसना खायमनि बागै ब्राउन जों बिचार नायो ते जास्टिक नायो जों ब्राउन नर्माय ब्राउन जा जों तिनि ताकु बिसजि थिमानि जों बिचार माय साक एबा जों जास्टिक माय साक जों सभा खालायै तंनाय और माय गेबु ताकिरिदि सिनि औ तिप्रा हानि जतो ताखु बुखनो कबक जाउ चिन तिप्रा सारनो जों ब्राउन जों अरनि नर्माया साक जों सभा खालायै थानाय जों चाव सभा अंखा तिनि सभा अंखा तिनि सभा याबो 70 बोसोरनि सभा जों ताबो जों खालायै तंखो और बागैनो जों तिनि तिनियाव जास्टिक जों माय साक जों तिनि सभा सलेगै तंनाय ते चफाय मां तंनाय abone kau khati joto sini poila o tini khadma panda angke asal ka ni bisas satai ingke mahai जों सारा त्रिपुरा राज्य ini taklai be ingke 71 bosorani जों বিদেশের ওই সাতক জায়গায় মাংনো ফাই তঙ্গ ingke जों tabuk suk jora ini kono ain বিচার মালাইয়া অবনি বাঙ্গই जों তিনি তাকুক বিশ্বজিৎ ন যে নাগরিক সুরক্ষা মন্ত্রণালয় এই মেজি কনভেনশন বরক যে চুকলি বরং চুকলি বাই চিনি তাকুক বিশ্বজিৎ ন যে তথরমানি অবনি যে বিচারমায় আসাক তিনি त्रिपुरा हाव जों सभा चलेरै थांनाय बा चलेरै थांनाय एका अबनि बाङैनो आं जत चिनि त्रिपुरा हानि त्रिपुरा सारकनो अबननो कइनानि मुसुबो जों 70 बोसोर सातक जागै फाइगो जों केबो फानो चिनि त्रिपुरा सारक दुखौनानि रिंगिया बा खासिनानि रिंगिया तावकनो चिनि त्रिपुरा सारक वानसगै माया बा वानसगिया चिनि त्रिपुरा सारक तावकनो राजनीतिनो तरजागै चिनि जे त्रिपुरा साबो संनो हामजागै माया अमता हेरक मामनो चिनि ताकुरो जे चिनि ताकु त्रिपुरा सारक अमता के पार्टीनो तरजागलाय गोबांमोन बेंगेलै कक खालायदों फायदि जों तिनि अमनो बेंगेलै कक साजानाय कक गया जों आगे के नुगिया जों आगे के सिया नेट नि जुगो आगे के नेट नि जुग गया ताबो उनके नेट नि जुग मानि भाई जों सिलाइ फायखा बा नुबलायखा अबनि बाङैनो जों जतनो ताबो के टेक्सा तिनि दुखनो जों बिरमान नुबलायै टेक्सा चिनि बरावबो दुखं बाय दिनि आं कयो बरावकुं तंगैबो आनो बराव मेजि कन्वेन्शन बाय ते नागरिक सुरक्षा मंच बर आनो किजाफानो माफ खाइया जोंले तिनि सालायथां काके ताक चिनि रशियाबारि सारा रशियाबारि वनो वानसा ब्रुं ब्रुं तंगो जों के फन थाप्रा फुंसा सारा एक वानसानो बर विदेश नि फाइसि ओ त्रिपुरा हाव फाइसि जोंनो असो चिनि ओ हान इंडिजिनियस पीपल ono असो सात होई तंमा उनके जों के ओ हान इंडिजिनियस पीपल नो चिन बरनो सातक मेरे तंनाय जों आइनि मताबि बरनो ताबक नाय तंगो ताबक चिनि सुप्रीम कोर्ट चिनि एनआरसी नि तै केस खाइजा सीए नि तै जों ताबक केस खाइ तंगो ताबक तै काइसे जों हाय नि चिनि केस कता लाय नि हाई कोर्ट जों केस खाइजा जे ताबक चिनि ताखौ बिश्वजित थैमानि तै जों हाई कोर्ट नो चिनि ओ जे केस नो जों ताबक पाठवै जों केस अम खाइ तंगो एका जों चिनि बर अरनो वासो तैखायो जों बुथारनाय तंगो दावथारनाय तंगो जोङो सुसादे खासिरिंया तावसादे पार्टीनो तरजागलायनिखौ दिनि बराव र फाइदि जों पार्टीनो तरजागलाय ओइ जों ताखु बुखुनो हाजागलायसिनाय से बांलादेशनि लक्ष लक्ष बांलादेशी जे फाइनाय बन तनै त्रिपुरा हागो एनआरसी लागु खलाये बांलादेशी रंनो ताइविसा बांलादेशो किकिलै रहरनानि अंक आबो आनि आह्वान तंनाय ताइचों त्रिपुरा हानि जत त्रिपुरी सार जत थानसा खलायै जों चबानो खलायै तनै चिनि चबानो जों